सफैबाय नोंथां। औ सफैबाय। माला थिगैनो ना नोंथां? नैबे खांख्राइनि माला माब्लाबाबो फेलें जाया नोंथां। मालखौ नायनोसै नामा नोंथां? जागोन नोंथां। लकडाउननि थाखाय बारा माल बारजोबनाय जायासै नोंथां, गंथामसोल' बारनो मोनबाय। नंगौ नामा? थिगानोथ' माला। नैबे खांख्राइनि माला मालाबाबो मिस्टेक जाया। हान्था मेला बेनोसै नोंथां, लकडाउननि थाखाय बारा माल बारजोबनो मोनासै। जागोन दे नोंथां। नोंथांमोननो जों उनाव मालखौ बारजोबनोसै। दे अब्ला नोंथां। मेघाला। दे थांलायलायनोसै अब्ला नोंथां। अके नोंथां। रथ'लाय। जिंसि मलायफ्रा गैला। दङ बस, दा खिनो सोमनो थाखाय थसे लादोंमोन आं। जलायखादो बस। लकडाउन जाबाय नालाय सिगारेटफोरखौनो मोननो थांला, बिरिफोरखौनो सोबनांसिगोन। बोरो लायथ्रा। नै र' बस। सोर जाखो बे? मानसिखौनो सिखावसो नुयो। ओइ सोर नोंलाय? ओइ आंनि लाखनि माला खारबाय, होसो। वय गाबोन। ओइ होसो, हमना लाबोथार बेखौ। होसो। होसो। मासि खारो ब्र'। नों थांलाय, बेगा लाना फै। ओइ बेगर। ओइ सानै थांलाय।
Uy, Beng! Aidai. Hoi. Wait! Wait! Malko nainus naman tang. Sana malah lain lagi tang.